बाबो बिथांनो जुदि लाजिनाय दङब्ला दिनैनि तारिखाव बिथाङा गावनि जि नमिनेशन फैबाय थानाय समाव होगोन बिथाङा उइथड्र खालामनानै लानांगौ बिथाङा सासे फेलार लिडार खाम्फा बरगयारि बिथाङा सासे फेलार लिडार बेखौ आंल'सो नङा साफ्रोमबो बर' रायजो राजायानो बुङो आरो मानव गेदेर खाम्फा बरगयारि बिथांमोननि लिडारशिपनि समाव खनथाम हारियारि दाङाबाजि जादों आदिबासिजों जादों बांगालजों जादों बिथांनि समावथ' खनथाम हारियारि दाङाबाजि जादोंमोन बिथांमोना बै समाव बर'नि इन्टेलेक्सुयेलफोरखौ थैनायखौ मार्डार खालामजानायखौ गावनि नोजोरजों गावनि मेगनजों नुदों बै समाव बिथांमोना भाइब्रेन्टलि जातीयताबादखौ सिगाङाव दोननानै खामानि मावगोन होनना समायखिरा लानानै खिन्थु मोनसेबो जातिनि खामानि मावासै बै समाव कंग्रेसआ जाय समाव सरकार दङमोन जोंनि दैदेनगिरिफोरखौ AK-47 होनानै हमनानै लाना थांदोंमोन दा बै समावथ' बिथांमोना सरकाराव एलायन्स दंमोन कंग्रेसजों जि जानो गोनां MP इलेक्सन बा बिसायख'थि बेयो जोबोरैनो ओंथि गोनां बे जानो गोनां बिसायख'थि बेयो जोंनि हारिनि थांनाय थैनायजों मोनसे सोमोन्दो गोनां बिसायख'थि मानो होननानै बुङोब्ला थांनाय गोलाव 10 बोसोर क'क्राझार ST जि रिजार्भेसन MP सीट दङमोन बेयो गुबुन हारिनि आखायाव दंमोन आरो बेनि गिबि आरो गाहाय दायनिगिरिया मानव गेदेर हाग्रामा महिलारि आरो खाम्फा बरगयारि बिथांमोना सरकार थासेयावबो रायजो राजाखौ सामलायनो हायैयाव गुबुन हारिजों दाङाबाजि खालामनायनि थाखाय बर'नि जा मोनसे सेन्टिमेन्ट थ्र' जानानै 10 बोसोर हिराचरनिया बिथांनि आखायाव थांदोंमोन द्याट मिन्स बिथांमोना बै समाव रायजो राजाखौ मिसलिडिं खालामदोंमोन आरो बयखौबो बिथांमोना समानै लांनो हायैनि कारनफ्राबो बेनो बिथांमोना बै समाव डिक्टेटरशिप खालामदोंमोन नाथाय बिथांमोना बेराफारसेथिं मा खालामदों बर' जातीयताबादखौ गाख्रुबनानै बिथांमोना नासयनानै गुबुन हारिफोरखौ गोजौ थिखांसिननायाव बांसिन स्पेस होनायनि थाखाय बर' हारिया बहाबा नङा बहाबा बै समाव गाब्रनो गोनां जादोंमोन नोंथांमोना नायनो हागोन जे खनथाम मानव गेदेर हाग्रामा महिलारि आरो मानव गेदेर खाम्फा बरगयारि बिथांमोननि लिडारशिपनि समाव खनथाम हारियारि दाङाबाजि जादों आदिबासिजों जादों बांगालजों जादों दा बेफोरबायदियाव जोंहा गोबां धन सम्पति आरो हारिनि माखासे सम्पदफोरा नस्थ' जालांदों दा बाथ्राया जाबाय बिथांमोना सरकार थासान्दियाव बै समाव बर' हारिखौ मानो रैखाथि होनो हायासै स्पेसियेलि खाम्फा बरगयारि बिथांनियाव आं मोनसे कुइसन खालामनो नागिरदों बिथाङा जाय समाव डिपुटि चिफमोन बिथांनि समावथ' खनथाम हारियारि दाङाबाजि जादोंमोन बिथांमोना बै समाव बर'नि इन्टेलेक्सुयेलफोरखौ थैनायखौ मार्डार खालामजानायखौ गावनि नोजोरजों गावनि मेगनजों नुदोंमोन बै समाव बिथांमोना भाइब्रेन्टलि जातीयताबादखौ सिगाङाव दोननानै खामानि मावगोन होनना समायखिरा लानानै खिन्थु मोनसेबो जातिनि खामानि मावासै दा दिनैनि तारिखाव कुइसना बेनो जादों बिथाङा मा मोखांजों बिसायख'थियाव बाहागो लादों बर' रायजो राजा बिथांनि लिडारशिपखौ गोलाव सम नुबोदों दा बेनि थाखायनो बिथांखौ सेकेन्ड टाइम जोंहा स्कप होनायनि खुनु अपसन गैया मानोना बिथांमोननि समाव हारिनि थाखाय मोनबो बिथांमोना स्टेन्ड होबोआसै बै समाव कंग्रेसआ जाय समाव सरकार दङमोन जोंनि दैदेनगिरिफोरखौ AK-47 होनानै हमनानै लाना थांदोंमोन दा बै समावथ' बिथांमोना सरकाराव एलायन्स दंमोन कंग्रेसजों दा बाथ्राया बेनो खाम्फा बरगयारि बिथाङा मालाबा गावखौनो जातिनि हिर' बायदि इस्टाब्लिश खालामनो नागिरो गावखौनो जाहिर खालामनो नागिरो खिन्थु जोङो जुदि एक्सुवेलाव नायोब्ला बिथांमोना थारैनो जिर' जातीयताबादनि मुं लाफ्लानाय बिथांमोना गेजेर गेजेर दालाल खालामबोदों जायनि थाखाय हारिया गाहायनिख्रुइ गाहायसिनाव गोग्लैलांदों दा नोंथांमोना नायनो हागोन बर' रायजो राजा मिन्थिगौ थांनाय 17 बोसोराव गावनो लेन्ड रेभिनिउ आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट बेराफारसेथिं एजुकेसननि बिथाङा सासे EM बिथाङा डिपुटि चिफमोन दा बिथाङा बै समाव गोबां खामानि मावनो हागौमोन हारिनि थाखाय हानि पट्टाफोरखौ जोंनि बर' रायजो राजानो होनो हागौमोन बिथाङा माखासे जा डिफरेस्टेसन जानाय माखासे स्मागलिं जानाय बेफोरखौ होबथानो हागौमोन नाथाय जों नुनो मोनबाय जे BPFनि बाघा नेताफोरा बै समाव बागानफोरखौ गावनि नामाव खालामनानै लादों माखासे हाफोरखौ दखल खालामनानै लादों हिउज करापसन जादों बै समाव मोजां दंफां लाइफांफोरखौ दाननानै फानदों दंफां लाइफां फाननानै माखासेया धन सम्पति अजस्र धन सम्पति खामायदों बेबायदि सासे सुबुंखौ दिनै बर' रायजो राजाया जे फावदों गोनां फोथाया बिथांमोना सुख'हायै बर' हारिनि जि खहा खालामलांबाय बेखौ साफ्रोमबो बर' रायजो राजायानो मिन्थिगौ आं खावलायनोसो नागिरदों मानोना खाम्फा बरगयारि बिथाङा एसेबाबो बिथांनो जुदि लाजिनाय दङब्ला दिनैनि तारिखाव बिथाङा गावनि जि नमिनेशन फैबाय थानाय समाव होगोन बिथाङा उइथड्र खालामनानै लानांगौ
मानोना बिथांमोना गोलाव सम पावाराव थानानै हारिनि मोनसेबो मोजां खामानि मावनो हायाखै। बिथाङा सासे फेलार लिडार। खाम्फा बरगयारि बिथाङा सासे फेलार लिडार। बेखौ आंल'सो नङा, साफ्रोमबो बर' रायजो राजायानो बुंदों। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' दैदेनगिरि, बारग' बुंथिगिरि, बारग' लेङाइ आफादगिरि मानगोनां जयन्त बसुमतारीखौ बयबो बर' रायजो राजाया हारिनि थाखाय भट होनो थाखाय रेडि जानानै दङ। जाहाथे फैबाय थानाय समाव बिथाङा दिल्लीयाव थांनानै बर' हारिनि माखासे इस्युसफोरनि सायाव खोथा बुंनो हायो। बेनि थाखायनो 10 बोसोर जिथु जों बन्सित जानो गोनां जाबाय मानगोनां खाम्फा बरगयारि, हाग्रामा महिलारि बिथांमोननि मिसलिडिंनि थाखाय। बेनि जा सुफुंथाय, बै खहाफोरखौ जों सुफुंनो मोनसेल' चान्सआ दङ, जयन्त बसुमतारी बिथांखौ जेरैखि जाया जों बर' हिसाबै नैबे MP इलेक्सन देरहानाय। थेंक इउ। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि, हादरारि, हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।